जेबोखौल' थिंगिं गेस दिनैहाय फुरा साफ-साफाय खालामनो आखायाव लादों आङो जुनारफोर गोजौआवसो थिखोजोब्बाय आरोना नै बिदि थिखोनो होनबालाय समायगौमोन स्लेबानो गैयाबा अबाय थिखोनो अबाय मानो ओमफ्राय नै साफा खालामनो आखायाव लादों थिखिनि बिन्दोआवसो थांजोब्बाय माइरं दोमु फिसाजोनि अयथासारावनो खामानियानो गैला आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव थामखौ फेन खेबसा बारबावबाय सबाय मा जिउ जिउ फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै हिनफाय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखागोन अननानैहाय सोरबाफोर गोदामा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगालां लाइक खालामनाय शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बे गेसा आं बै खनसे फिनजों एग्ल'नायनि उनावहाय मोजां जोंबायमोन ओमफ्राय आरो माबाफोर लेथ्रा मैलाफोर हाबलांफिनखो ना माखो गाइखेर गोदौनाय मा गोदौनाय जोंहा जाफिनबाय ओंखायनो आं दिनै गथिखे मोननैखौबो गासिखौबो साफा खालामनानै लाबोनोसै होननानै खेवस्रां आरिस्रां दोनबाय आरोना खेवबाय नालाय साफा जाबाय नालाय एसे सुस्रांनानैबो लाखानोसै ओमफ्राय आंहा सनाफोर खुसिनि दिन फैनो नागिरदोंहाय ओंखायनो एसे हायला फायला खामानिखौ थाबथां थुथां मावग्रोनोसै आरोना ओमफ्राय दिनैहाय गोथार बाथौ साननि स्कुलाबो बन्द दे स्कुल बन्दबालाय आरो माथो बिमानि डिउटिया फुरा डाबल आरोना दे बाबा खालाम दे आं न'थ' सुनो आं बेयाव जथाबफाबाय थानो बारा समय गैया बिनानाव बैथिं दंहैयो आं फटाफट हाबाफारिखौ मावनानै लानोसै आरोना माबा गैया न' सुग्रा लाइजल गैया पेनालजोंनो लागावनोसैसो उफाय गैया A few moments later रे खुनुरुखुम साफा आरोना एसे फांखा लागायनानै होनोसै आं बा दाबायदियाव फांखा अरजाया फिसाजोआ फैनानै गोलैफैबायानो आरोना नै सेट खालामफिनबायबो ओंखाम संग्रायाव उफाय गैया जाने खेमसेनो आदारावसो बहायबाय आरोना आङो फिसालाबो फिसाजोबो सिलायाव गेलेगासिनो बाबाखौ सोंबाय आङो सोर जाग्रोनो नों जाग्रो मा जाबाय थिगासे आंनो थुंग्रोनोसै ओमफ्रायसो बिसोर सानैनो होनोसै आरोना माबायदि बिमाथाय आङो नै ओंख्रियाबो बेनो सिम्पोलसा गाजर आलु गाजराबो थाइथामल'मोन आलुआबो दरथामल'मोन बास टमेट' दालि ओमफ्राय नै बेखौ दासान्दि इन्ट्रेस्ट मोनदों फिसा फिसा सामब्रामखौ हानानै जानो आरोना दरसे थ' थुमला थुमलि सुनानै लानोसै आङो एसेयावनो फिसाजोआ टुं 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 फैनो हासिगौ फिसाफोरजों जाबाबो दिगदार फिसाफोरखौ गारनानै जाग्रोबाबो मोजां मोना गोसोखौ बाद दे गेलेगासिनो दङ टमेट'आ खैसिब मोजांथार हुलुस थुलुस थुमना लाग्रोनोसै आङो गोबाव हारसिं जानो आधायानो जोबाखै नै जयेन जाफैबायानो अयथासारसो ज' जाजाय ज' हुलुस थुलुस जाखां लोंखां हां थोनो स्राय ओंखारलायबाय सोनाफोर मैया सफैनाय गस्ला हरेक मालखौ सोलायबाय ओरै सानै सुबुङाबो स्राय ओंखारखाबाय ओंखाराबा बेनो लेकार पेकार आयौ नोंहालाय माखौ नों बायो मा बारा जाथारबाय बियो बिफाजोंथ' जों बिदा जांज्ला लोमजाला बाबा जै बिफाया फन हरबाय गैला आरो गावनिसै बाबा बहा बाबाया सोरनि बाबा ओमफ्राय आदानियालाय आदानि बाबा दे मा आदानि बाबा आंनिसो आंनि बाबा जाबाय आं बुजिबाय नोंनिनो बिफा बिदि आरो सनाफोर दा मा होनो गाननोथ' बिराद कमफर्टेबल एक्सेल नालाय माला एलआव फैगोन माला एमआव फैगोन नो टेनसन आरोना थारमाने आं हलं गलंखौसो बिहरखायो एक्सेलबाबो एसे देरद्रायनि आखाइफ्रा ओमफ्राय एल द्रायबाथाय थोन मोनो आरोना आङो एकदम उदैखौ सिनाया बिदिखौ गानबासो आरोना ए प्लेनखौ गानबाथाय सेस अपमान थोन दा सफैबाय जोङो ओमफ्राय लानानै फैबाय नै मालखौबो बाबा नै प्लास्टिकआथ' हनै आथिङा हाबनानै बख'नो हानाय नङा हनै बेखौ सोनाङा सना आयै बेफोर गथ'फोरा नङा नुस्लाबा नै बेबो आंना जहां जाबाय नालाय गोदान लानानै सोहोखानानै लांखानोसै आरोना मोनबायबो आं बेयाव दखानखौबो थ' नै बेयावनो मा नांगौमोन होनो गिदिर सखा फिसा सखा गासिबो साफा खालामना हरजोबो जाहैदों नैबे मा होनो बे लेखा दखान डक्टर ब्रान्स खाथियावनो आरोना दोननानै फैथ'बाय आरोना दायो लांफैनोसै एसे टाइम लागोन नालायथ' ओमफ्राय टेबोल खरि लानो वाल खरि लानो कनफिउस जाबाय आङो नायनाया नायबाय थेलाय बेफोर मोजां दामफ्रानो बुखोलाबायो फिसाबाबो जागोन ना जाया लादोंनो बाबानो मैं एकटा खामफ्राय फायदि खायसे साखिनायनो फैदा बास्केटआ खालिसो लानानै लांखानोसै सेरनैसो लांनानै सिरि थांखानोसैलाय बोबाव सिरि सेरनैल'आथ' सेस दाख्लैनि सेरबायानो साफा लालेपारा ओमफ्राय
लाना फैफानाया लालिफोराव थांबा लाबोनाया কি মাটি পানি রে এটা মাটিটাই ওজন হবো দেখুন তোর আদিয়া এটা এটা না বসে হ্যাঁ গোয়াটা তো পচিয়া যায় এটা না বসে এক সপ্তাহ গ্যারান্টি পচা পর্যন্ত কাই কিনিব এক বস্তা কিনিলে সেইগুলা আর খাওয়াতে খাওয়াতে শেষ হয়ে যাব পচা পর্যন্ত যাব নাকি এগুলা গোয়াটা তো পচিয়া যায় मा होनो आरो फायखारिफोरनि बाथ्राफोरखौ बेनो आं फिसाफ्रा जाया आङो ओमफ्राय बिहा किसमिस बिहा चेरि भगबान आगे हमथामफ्राय बाबा आं आलु बासिथों खोनाबाय मा जागोन रायजोफोरजों माने सिदा सिदि बाजाराव हाबफैबाय आरोना जोङो बाजार गिदिर मेन बाजारावहाय माखासे खामानिया बारियावनो माखासे खामानिया बारनानै र' बासिनानै लानोसै एसे ले 2 किल' दे टमेट' लांफानोसै एसे दाला केजि लां मटरखौथ' कइसे पुवा 20 টাকা পোয়া আধা কিলো हे किस इटा की इमान ढिला ढिला रे কোনটা এটা কই দিলা ढिला त नादिस तो ढिला नादिस মই একটা কে খাই মই তো 4 দিন 5 দিন যাবা লাগে এই যে শক্তটা দে অল্প আধা কেজি দে আর এটা এক পোয়া দে পুটা পুটা গিলা গোরা গোরা मोजां मोनो हा 20 টাকা মিলাই দিলো মানে কি 30 টাকা দিলাম আচ্ছা দে হবো मटर जानायसै फार्स्ट टाइम दिनैसो मटरानो जायाखै दामिखायनो जानो बायो आं मटरटाव এখন কমে নাই নাও আধা দিনাও 30 টাকা দাও হয় না নহয় হ্যাঁ না বাবা এটা 50 টাকা রাখলে बेलासिनि बाजार नालाय फुङाव सोंदावनो हाया बिसोरखौ आं सेता सेताखौ जानो बायोहाय बासिलाय आफा आफायाबो बासिया अलसियाथारहाय गोरा गोराखौ जानायावसो रोंगौना नोङो आफा मटरखौ जाखाबावासो नै बिमानि फागो जालायबाय फिसाजो दय खालाव खासाव मालायनि जिन्नायाव माबाबाय थादों ओंखायनो जानो हब ना लागे जानला माला बुंलाबायो बहाय मालानि 20 टाका फवा गाजर जालायखो खाथियाव 10 टाकानि मोनो लांदो बायद' लांदोनो जोनासो खिसावो एक फवा दे बजाय जाहांबायानो हनै र' बैयाव सामब्राम लांखाबावनोसै बाजार गिदिरा फैबाय नालाय फैबाय कत काका 40 बाबा सेरसे लांखानानै सिरि थायोसां दा बासिनानै लानोसै कासकला कत काका 7টা 10 সৰু সৰু না দে তো 10 টাকা ভাল দক ইটা পচা নহয় না কাঁচা হলে হল আৰু নাংগো আজি থাঙা ইটা কত 70 হ'ব দে ngै गिदिं गिदा मा जुगा फैफिनखो होननाय गेसनि जुगा फैफिनबाय होनबाय दखानाव फैफिनबाय आरोना इयाव थालाय बाबा आगैजों प्लिज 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 हमथाबाय था आं सिथों सिथों हाथारला आं लानोसै आरो फैनोसै नैबेनो दां चकचका जानानै थानाय बायदि मोनदां रुमसिमखौनो हाफैला आयै आयै केक फेरलेबसे लाबोदों हुलुस थुलुस आयौ सोर जानोसै नोंखौलाय गाज्रि फाजि खुरियाव होनो नालागे पेकेटावनो जोबखासिगोन दंबावोसो बेफोरखौ आं मा खालामबावनो दसे सम बागान जय हो बोस्रांग्रोनोसै आं एसे बाबा खोरखिया खेवहरदो ओरैहाय बजाय जाबाय नै बिदि सेफटि होनानै हरलायलायबाय आरोना आयै दा बुंसै दामाबो लाबाय लामैनो ओमफ्राय नैबे आथिं मोनसे गैयामोन नालाय बेखौबो होदेरनानै हरबाय बेबो 50 टाका नैबेयावनो आं मा बुंबावनो नैबेजोंसो ओरै होनानै दोनदोंमोन आरोना राजानि गेलेग्राजों आयदै जाजोब्बाय नै जिं जिङाव सेफटि गैयामोन आंना होना हरबाय लगायनोसै आं र' आंखौ लगायनो र' नै टिउसन टाइम जानोसैबो खिफिनोबो समाय गैया बिमाया लाबोस्लाब माने साजानानै लाबायबो आरोना जा उखैबोबाय जेबोबो जाबोआखै आयै लेथेर फेथेरा दंथारसै आंना मेथाइ एसे लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौ लानानै फैमारबाय आङो थांखो लामायालाय बिराद बुरजानि आरोना माबानि 1,75,000 टाइमाबो नै बेनो खाथारबो आरोना
टाइमाव थिक थाक खामाने 5टायावनो नै बिदानि टिउसन थांनांगौ जालाय अबाव लड खालामबावनांगौथाय आङो गाजोलखौनो दोननो हाया जि गोराखा वाला र' अबेबा मोनसे दोननांसिगोन अजन्तानिहाय ओरैनो हरेक माल 175 थाखा बिमानाव सोंफ्लाफैबाय थायो आरोना खयथा जाखो होननानैहाय आरो मबाइलखौ नागिरना नायबाय थायो खयथा जाखो नङाबा लिमिट गैयि मबाइलाव टाइम सोंबाय थायोना ओंखायनो लानानै फैबाय आरोना ओमफ्राय जा मेंबोबाय जेबो लाब गैया गस्ला गोदान गानलायनानै थांनायानो जा मेंबोगौसो आरोना गथ'फोरजोंलाय मा जानो नङा होमबा सनाफोर साबो जि गांबोबाय जेबो जाबोआखै नालाय खालि लानानैल' फैदों जेने थेनेनो ओमफ्राय खुसखोब्रि समय सफैदों सनाफोर खुसखोब्रि फैनो नागिरदों जोंहा ओंखायनो बिमा फिसा साथामजों एसे बाहेरायाव थांस्राबाय बाजारावहाय थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन मादै खुसखोब्रि जोंनि आरो जोंनि खुसखोब्रिया मा जाथावगौ बेखौथ' मिन्थिखायो नोंथांमोनहा मिन्थिखागोनानो जों बादिनि खुसखोब्रिखौ ओमफ्राय सनाफोर मालाय फौजि बिथाङा हजोंहाय थानानैहाय जम्मु काश्मीरनि आपेल बायदि गोजा जालायदों खावलाया भिडिअ कलिंआव बिदि नुहुरगासिनो हिंसासो जाहरगासिनो आरोना आङो ओमफ्राय आरो बिसियारि सोमथाबगासिनो बिटिसिनि आपेल नै बेयावनो लड खायनानै दोनथ'बाय एसे दोखानाय थानायावनो ओइ टिभि दोनो फैनायाव दोसाबलाबायनाय दोहोनायमोन थाथोंसै आरोना 5 जानोसै बाबा सामानफ्राबो जेने थेने सब सेट जाजोब्बाय साहा पानि लोंनाय खतम बिमा बुरै जिबन नो रेस्ट नो टेस्ट होननाय बायदि थ' सोनाबा टिउसनाव दोनहैनोसैलाय दिनैनि जाब्रा दिन थांनायखौ शेयार खालामलायबाय नोंथांमोनजोंहाय दा बेखिनिखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो गाज्रि मोननांला आरोना मा जाब्रा डेन्स ब्लग्सनाथ' जाब्रायानो जायो जिबनानो बिदिनो नालाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय